खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायजों लोगोसे नोंथांमोनखौ आंनि एसबी बड' निउज चेनेलाव बयखौबो बरायबावनाय थाबाय। आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोननि थाखाय आं फिन गोदान खौरां लानानै फैबावबाय। आसा खालामो खौरांखौ नोंथांमोना जोबजासिम नायलांगोन। मैया फोरोंगिरि सानमोन, नाथाय मैयानि साना गासैबो फोरोंगिरिफोरनि थाखाय समान नङामोन। जाय समाव फोरोंगिरि साननि थाखाय गासै भारतआनो रंजादों, बे समाव आसामनि सासे फोरोंगिरिया गावनि जिउखौ दौलेंफाननानै फोजोबनानै लादों। धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय गगामुख पुलिस थानानि सिङाव बारदालानि गामियाव जादों बे जाथाया। फोरोंगिरिनि मुङा राजेन बनिया। बिथाङा आवनियाति कयबार्ता लवार प्राइमारि स्कुलाव लोगो फोरोंगिरि महरै थांनाय 30 बोसोरनिफ्रायनो साख्रि मावदोंमोन। नाथाय बिथांनि साख्रिया दिनैसिमबो रेगुलाराइज जायाखै आरो बिथाङा थांनाय 30 बोसोरनिफ्रायनो दान बान्था गैयालासे फोरोंगिरिनि साख्रिखौ मावबोगासिनो दंमोन। दान बान्था गैयालासे गोलाव समनिफ्रायनो फोरोंगिरि मावनायनि उनावबो रेगुलाराइज जायैखौ लानानै गोबां साननायाव गोग्लैदोंमोन बिथाङा, जायनि थाखाय सहायनो हायैयाव फोरोंगिरि सानावनो फांसे दंफाङाव दौलेंफाननानै गावनि जिउखौ फोजोबस्रांनानै लादों। उनाव पस्टमर्टेमनि थाखाय बिथांनि गोथै देहाखौ धेमाजि डिस्ट्रिक्ट हस्पिटालाव दैथायहरनाय जादों। बे जाथायनि अनगायैबो मैयानि सानाव रायजोनि दाब दाब जायगायाव फोरोंगिरिफ्रा सोमावसारदों। गुबुन गुबुन दाबिखौ लानानै सोमावसारदों बिथांमोनहा। बबेयावबा सासेल' फोरोंगिरि थानायखौ लानानै सोमावसारदों आरो बबेयावबा दान बान्था मोनैनि थाखाय सोमावसारदों। बेबायदिनो दिसपुरावबो ज्यति केन्द्रनि इडुकेसन वार्कारफोराबो गोसोम बेड्ज लागायनानै सोमावसारदोंमोन, जेराव बिथांमोनहा दिसपुर पुलिसजों फोरोंगिरि सानावनो एरेस्ट खालामजानो गोनां जादों। खोला सालमारा मानकाचेरावबो सा 172 फोरोंगिरिफ्रा रिजाइन होदों। एडिसि काम डिएमसिआ मोनसे अर्डार फोसावनायजों लोगोसे फोरोंगिरिफोरजों गाज्रि आखु बाहायनानै हाराहास्ति खालामनायखौ लानानै गोबां फरायसालिनि गाहाय फोरोंगिरिफोर आरो फोरोंगिरिफ्रा सावरायलायनानै रिजाइनखौ होदों। जेब्लासिम डिएमसिआ गावनि अर्डारखौ बोखांनानै लाफिना अब्लासिम फोरोंगिरिफ्राबो रिजाइन होनायखौ बोखांनानै लाफिननाय नङा होननानै फोरमायथिदों आरो सा 172 फोरोंगिरिफोरनि अनगायैबो आरोबाव फोरोंगिरिफ्रा रिजाइन होबावगोन होननानैबो फोरमायथिदों बिथांमोनहा। आफगानिस्ताननि राजथावनि काबुलाव फिन बम बेरनाय जाथाय। बम बेरनायजों 26 सुबुंनि जिउ खहा जादों। सुइसाइड बम्बारा रासियान एम्बेसिखौ थांखिनानै बमखौ बेफ्रुहोनो नागिरदोंमोन, नाथाय रासियान एम्बेसिनि सिकिउरिटि गार्डआ सिनायनो हानानै बम बेरहोनो थाखाय फैनाय दुथांनि सायाव गुलि गावदोंमोन। बेयावनो रासियान एम्बेसिनि गेटआवनो बमा बेफ्रुदों, जायजों 26 सुबुंनि जिउ खहा जादों। 26 थैनायनि मादाव 2 रासियान डिप्ल'मेटबो दंमोन। मख'नो गोनांदि रासियान एम्बेसिनि गेटनि मोखाङाव बम बेरनाय बे जाथाया मैयानि सानाव जादों। फोरोंगिरिनि सानावनो सासे फोरोंगिरिनि मुगैजाथाव खामानिया सोराङाव फैदों। उन्दै उन्दै गथ'साफोरखौ जिनाहारि खालामनायनि अजद फैदों सासे फोरोंगिरिनि सायाव। बे मुगैथाव जाथाया बिश्वनाथ बालिचां आउटपस्टनि सिङाव थानाय हलि चाइल्ड इंलिश मिडियाम स्कुलाव जादों। हस्टेलाव थानाय इउकेजिआव फरायनाय थाखो 3आव फरायनाय गासै 7 उन्दै उन्दै हिन्जावसा फरायसाफोरखौ प्रिन्सिपालआ जिनाहारि खालामदों होननानै अजद होदों। बे अजदखौ उन्दै उन्दै गथ'साफोरजों लोगोसे गथ'साफोरनि नखरनिया होदों। फरायसाफोरा फोरमायथिनाय बायदिब्ला प्रिन्सिपाल प्रदीप सांमाया उन्दै उन्दै गथ'साफोरखौ गावनि खथायाव लेंहरनानै गावनि गाननाय जोमनायखौ खुनानै लानानै मोदोमनानै होयो आरो गावनि मोदोमखौ गाज्रि रोखोमै दांनो होयो। लोगोसे बेफोर खामानिखौ मावाबा साजा होनायनिबो हुमखि होयो प्रदीप सांमाया। बेनि अनगायैबो प्रिन्सिपाल प्रदीप सांमानि सायाव जिनाहारि खालामनायनिबो अजद होदों फरायसाफोरनि नखरनिफ्रा। मैया फोरोंगिरि सानाव बेफोर जाथाया सोराङाव फैनायनि उनावनो प्रिन्सिपाल प्रदीप सांमाया दा खारखुमानानै दङ। हस्टेलनि बिगोमाया फोरमायथिनाय बायदिब्ला बालिचां आउटपस्टनि सिङाव थानाय हलि चाइल्ड इंलिश मिडियाम स्कुलखौ बेखेवनाया बोसोरथाम जाबायमोन आरो हस्टेलखौ बेखेवनाया 2 बोसोर जाबायमोन, जेराव 32 फरायसुलिफोर दंमोन होननानै फोरमायथिदों। प्रदीप सांमाया बे फरायसालियाव फोरोंगिरि मावनाया 1 बोसोर जाबायमोन आरो बियो हस्टेलनि एखे केम्पासावनो थायोमोन। दुथाङा कार्बि आंलं पाटगावनि, नाथाय गुबै थंखौ मिथिया। मानोना जाथाया सोराङाव फैनायनि उनाव प्रदीप सांमाया गावनि गासैबो डकुमेन्टफोरजों लोगोसे फरायसालिनि फाइलफोरखौ लानानै खारलांदों। प्रदीप सांमाया गासैबो फोरमानपत्र लानानै खारखुमा लांदोंब्लाबो बेखौ हमनो हागोनखौ आसा होदों हस्टेलनि बिगोमाया। मानोना प्रदीप सांमाया बिश्वनाथनि हलि चाइल्ड इंलिश मिडियाम स्कुलाव मावनायनि सिगां चिरां जिल्लानि खैला मैलायावबो फोरोंगिरि हिसाबै खामानि मावदोंमोन आरो बेनिफ्रायनो बेनि गासैबो थंखौ मोननो हागोन होननानै फोरमायथिदों। हस्टेलाव थानाय उन्दै उन्दै गथ'साफोरखौ जिनाहारि खालामनाय जाथायखौ लानानै पुलिसनोबो मिथिहोनाय जाबाय। पुलिसा जाथायनि सायाव नायबिजिरगोन होननानै फोरमायथिदों। चाइनानि सिचुआन प्रभिन्सआव गोख्रों बांग्रिं मावनाय जाथाय। दासिम 46 सुबुंनि जिउ खहा जानायनि रिपर्ट मोननाय जादों। 6.9 मेगनिट्युडनिमोन बांग्रिंआ। बांग्रिंनि एपिसेन्टारा सिचुआन प्रभिन्सनि राजथावनि चांडुनि लुडिं टाउनावमोन। जायनाखि चाइनानि बे ओनसोलाव कभिड-19नि बांफिननायखौ नोजोर होनानै थांनाय सप्तानिफ्राय फिन लकडाउन होदों। बे समावनो 6.9 मेगनिट्युडनि गोख्रों सोमावग्लुंनायजों
लामा आरो न' बांफोरा गावस्रा-गावस्रि जादों। बेनि अनगायैबो बे ओनसोला हाजो ओनसोल जानायलाय हा गिसिगानाय जाथाय जादों, जायजों दासिम सा 46 सुबुंनि जिउ खहा जानायनि रिपर्ट मोननाय जादों। सा 50नि गोबाङा जोखोम जादों आरो सा 16खौ गोमानानै दं होननानै रिपर्ट मोननाय जादों। थैनायनि सुबुं अनजिमाया बांबावनो हागौ। बांग्रिं मावनाय जाथाय जानायनि उनाव सा 500नि गोबां रैखा खालामग्रा सुबुंफोरखौ रैखा खालामनाय हाबाखौ मावनो थाखाय दैथायहरनाय जादों। मोब्लिबजों बोगथाबजानाय 4 बोसोर बैसोनि गथ'साखौ रैखा खालामनो थाखाय थांनायावनो गथ'जों लोगोसे बिमा-बिफा आरो गुबुन सासे गासै 4 सुबुंनि जिउ खहा। बे दुखुनांथाव जाथाया आसामनि हाइलाकान्दि जिल्लानि बिलाइपुर गामियाव जादों। उन्दै गथ'सानि बिफानि मुङा सुफियान आहमेद शेख, 40 बोसोर बैसोनि, बिमानि मुङा हुसनारा बेगम शेख, 30 बोसोर बैसोनि आरो गुबुन सासेनि मुङा जाहिद हुसैन शेख, 23 बोसोर बैसोनि। लामायाव गोग्लैनानै थानाय थाराव गिबियाव 4 बोसोर बैसोनि उन्दै गथ'साया बोगथाबजादोंमोन। बेखौ रैखा खालामनो थाखाय बिमा हुसनारा बेगम शेख आरो बिफा सुफियान आहमेद शेखआ थांदोंमोन। बेयावनो बिथांमोनहा बोगथाबजादों। बिथांमोनखौ मोब्लिबजों बोगथाबजानाय नुनानै रैखा खालामनो थाखाय जाहिद हुसैन शेखआबो थांदोंमोन, नाथाय बिथाङाबो मोब्लिबजों बोगथाबजादों। बिथांमोनखौ फाहामथायनि थाखाय सन्तोष कुमार राय सिभिल हस्पिटालाव लांनाय जादोंमोन, नाथाय रैखा खालामनो हानाय जायाखै। मोब्लिबजों बोगथाबजानानै खेबसेयैनो 4 सुबुंनि जिउ गोमानाय जाथायखौ लानानै ओनसोलनि सुबुंफोरजों लोगोसे हाइलाकान्दि इउनिट कृषक मुक्ति संग्राम समिति KMSS आ मोब्लिब बिफाननि सायाव सोंखारिदों आरो मोब्लिब बिफाना गावनि मावनांगौ हाबाखौ मावैनि थाखायनो बे जाथाया जानो मोन्दों होननानै बुंथिदों। बेनि अनगायैबो मोब्लिबजों बोगथाबजानानै जिउ खोमानांनाय न'खरनो सोरखारि अनसुंथाइ होनो थाखाय दाबि दैखांदों बिथांमोनहा। ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकनिफ्राय रावखौबो होस्रांनाय जानाय नङा होननानै बिआर फेरेंगाया बुंनायजों गासैबो NDBफोरनि मान सन्मानखौ फोजोबस्रांनाय जादों होननानै बुंथिदों दावराव देख्रेब नार्जारिया। ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआव आयेन बेरेखायै हा आवग्रिनानै थानाय सुबुंफोरखौ होस्रांनांगौनि दाबिखौ लानानै दावराव देख्रेब नार्जारिनि खौरांगिरि मेल। बिथाङा फोरमायथिदों दि ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकखौ रैखाथि होनो थाखाय बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चआ गोलाव समनिफ्रायनो नांबोदों। बे लेखायै ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक ओनसोलाव आयेन बेरेखायै थानाय सुबुंफोरखौ होस्रांनो थाखाय 2014 मायथाइयाव प्राइम मिनिस्टार अफिसनिफ्रायबो आसाम सोरखारनो अर्डार हरदोंमोन आरो आसाम सोरखारा DC आरो BTCनि प्रिन्सिपाल सेक्रेटारिनो बिथोन हरदोंमोन, नाथाय दिनैसिम होस्रांनायनि जेबो राहा लानाय जायाखै। गुवाहाटी हाइकर्टनिफ्राय ओंखारनाय अर्डारखौ लानानैबो ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक ओनसोलाव आयेन बेरेखायै थानाय सुबुंफोरखौ होस्रांनो थाखाय DC आरो BTCनि प्रिन्सिपाल सेक्रेटारिनोबो गोसोखां बिलाइ गथायनाय जादोंमोन। बिथांमोनहा फाइल प्रसेस खालामनोबो खोथा होदोंमोन, नाथाय दिनैसिम फाइलआ प्रमद बर'नि ड्रयारावसो दं होननानै फोरमायथियो बिथां दावराव देख्रेब नार्जारिया। बेखौ लानानै RTIबो होनाय जादोंमोन, नाथाय बेनि सायाव प्रमद बर' बिथाङा जेबो फिननाय होआखै होननानै बुंथिदों बिथाङा। बेनि अनगायैबो चिरां जिल्ला मजाबारि गामि, जाय ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक ओनसोलाव गोग्लैयो, बे हाया बर'फोरनि आरो बर'फोरानो दासिमबो खाजोना होयो, नाथाय बे हायाव गुबुन सुबुंफोरा आवग्रिनानै दं। चिरांनि जुडिसियेल मेजिस्ट्रेटआबो बे हानिफ्राय आयेन बेरेखायै थानाय सुबुंफोरखौ होस्रांनो थाखाय BTCनिसिम लिरहरखानाय जादों, जाय खामानिया प्रसेस जाखानाय। BTC सोरखारा होस्रांनोल' आद्रा दंसै। बेखौ लानानै BPFआ होखारनो थाखाय थिनदों आरो दावराव देख्रेब नार्जारिया मुस्लिमफोरखौ होखारनो थाखाय फाइल जमा होदों होननानै बिआर फेरेंगा बिथाङा मुस्लिमफोरनि जुथुमायाव बुंथिहैदों, नाथाय बिआर फेरेंगानि खुगायाव बेबायदि रावा समाया। बेयाव रावबो जाथि आरो धोरोमनि सुबुंखौ थांखिनानै होखारनो थिननाय जायाखै। ट्राइबेलफोरनि हाखौ आयेन बेरेखायै दखल खालामनायखौसो होखारनो थाखाय बुंनाय जादों होननानै फोरमायथियो दावराव देख्रेब नार्जारिया। बेनि अनगायैबो बिआर फेरेंगाया भारतनि रावबो हिन्दु, मुस्लिम आरो ख्रिस्टियानफोरखौ प्रमद बर' दैदेननाय सोरखार थाजासिम होखारनाय जानाय नङा होननानै बुंथिदोंमोन, जायनाखि NDBफोरा गोलाव समनिफ्रायनो हा-हुनि रैखाथिनि थाखायनो आरो बर'फोरनि थाखायनो नांदोंमोन। बेबायदियाव NDBनि दैदेनगिरि जानानै बिआर फेरेंगाया रावखौबो ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकनिफ्राय होखारनाय जानाय नङा होननानै बुंनायजों बिआर फेरेंगा बिथाङा NDB केडार नंगौना नङा बेयाव सन्देह जादों आरो बिथांनि बेबायदि बुंनायजों गासैबो NDBफोरनि मान सन्मानखौ फोजोबनाय जादों होननानैबो बुंथियो बिथां दावराव देख्रेब नार्जारिया। आरो ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक ओनसोलाव आयेन बेरेखायै थानाय सुबुंफोरखौ होखारगोन ना होखारा बेनि सायाव प्रमद बर' बिथाङाबो रोखा खालामनानै होनांगौ होननानैबो बुंथिबावो। होस्रांनो थाखाय ल' एन्ड अर्डारआ आसाम सरकारनि आखायाव दं, बेनिखायनो आसाम गभर्नमेन्टआ होस्रांनांगौ होननानै दिपेन बर' बिथाङा जि बुंथिदों बिनि सायावबो बिथाङा फिननाय होयोदि BTC ओनसोलनि हा-हुनि गोहोआ BTC सोरखारनि आखायावनो दं आरो BTC सोरखारा गोसो जायोब्ला DCनिफ्राय मेजिस्ट्रेट आरो पुलिसखौ रिकुइजिसन खालामनानै होस्रांनो हायो। MCLA प्रभात बसुमतारिया BPF दोलो एंगारनानै BJP दोलोआव हाबहैनायनि उनाव
बिजेपि दोलोखौबो लासैनो गोख्रों जाबोनायखौ नुनो मोन्दों। दासान्दि बिजेपि दोलोनि जयनिं हाबाफारि खुंबाय थानाया नोजोराव गोग्लैदों। फिन चिरां जिल्ला बेंटल बाजाराव हाबनाय हाबाफारि खुंदों, जेराव सा 200नि गोबां सुबुंफोरा गुबुन गुबुन दोलोनिफ्राय बिजेपि दोलोआव हाबफैदों। दोलोखौ गोख्रों खालामनायनि थांखिजोंनो जयनिं हाबाफारिखौ खुंनाय जादों होननानै फोरमायथिदों एमसिएलए प्रभात बसुमतारिया। आरो सिगांनि समाव बे बियाबाव बिजेपिनो भट होग्रा रावबो गैयामोन, नाथाय दा बिजेपिया भट मोनगोनखौ आसा खालामनो हायो होननानै फोरमायथियो बिथाङा। दिनैनि खौराङा एसेनोसै। खौरांखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोन्थों। नोंथाङा आंनि चेनेलाव गोदानबा सानफ्रामबो फुंनि समाव खौरां मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनखौबो क्लिक खालाम। लोगोसे खौरांखौ मोजां मोनदोंबा लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।